माब्ला बिथांमोना सोरनिफ्राय बेबादि सार्टिफिकेट मोनखो बेखौसो जों सोंदों। बिथांमोना लिरदों बेयाव जे लिस्ट अफ लेफ्ट आउट बर' भिलेजेस फ्रम सनितपुर एन्ड बिश्वनाथ आउटसाइड अफ बिटिसि होननानै माब्लानिफ्राय लेफ्ट आउट जाखो बे गामिफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथनि UBPOआ रायजोनि गोसोखौ संदाननो हाग्रा आफाद जाखो। बिथांमोनहा आन्दलन जाफुनाय थार्ड फेजनि आन्दलननि समाव आसामाव बर' कसारि काउन्सिल दानांगौनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानांगौनि थाखाय दाबि खालामनानै जोनोम मोन्दों। जोंहा गोजोननाय दं जानांगौ, नाथाय सनितपुर बिश्वनाथनि बै समाव रायजोफ्रा खिन्थु बड'लेण्ड सोमावसारनायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव रानथाब खुनथाब जों बयबो राजा लामा रेल लामा सुबुंगौमा जोङो बाहाय बाहागो लाबोदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोना बे रायजोनि गोसोफोरखौ लानानै बेबादि बिजिरनाङा। मानोना नोंथांमोननि सेन्ट्रेल UBPOनि दरखास्तआव मोनसे क्लियार बाथ्रा ओंखारदों। बिथांमोना बेखौ मख'नायनिफ्राय माब्ला बिथांमोना सोरनिफ्राय बेबादि सार्टिफिकेट मोनखो बेखौसो जों सोंदों। बिथांमोना लिरदों बेयाव जे लिस्ट अफ लेफ्ट आउट बर' भिलेजेस फ्रम सनितपुर एन्ड बिश्वनाथ आउटसाइड अफ बिटिसि होननानै माब्लानिफ्राय लेफ्ट आउट जाखो बे गामिफ्रा जेब्लासिम BTR आव सोनायनि खामानिया सोलिगासिनो दं जोबाखै। आरो बे समसिमाव नोंथांमोना बेबादि माखासे खैसारनि बाथ्रा बुंनानै दिनै जोंनि बाव रायजो जानाय जोंनि बे पलिटिकेल इन्टेन्टआ आलादा रायजोआव फैनांगौनि थाखाय जोङो जि मोनथ'यै दिथाखौ दा BTR एबा 6 सिडुलाव हाबनांगौनि लाहार फाहार खालामदों। बेखौ नोंथांमोना मान सन्मान होखारे नोंथांमोननि बाथ्राफोरखौ बोखांना लाफिननांगौ आरो बे नोंथांमोननि बे 161 गामि बिख'नायखौबो नोंथांमोना बेखौ उइथड्र खालामनानै बेखौ दिनै बन्द खालामथ'नांगौ होननानै जों खावलायो।